खामानि गिदिर खहा सासे सानै नङा खेबसेनो इउपिपिएलआव जइन जादों 1200 गोदान सोद्रोमाफोर नंगौ बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउज सानसेनि गेजेरावनो 1200 गोदान सोद्रोमाफोरा इउपिपिएल दोलोआव जइन जादों बिपिएफ दोलोखौ नागारनानै खेबसेनो 1000 निबो बांसिन रायजो राजाफोरनि जइन जानाया इउपिपिएलखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामबावदों प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारनि जौगालु खामानि मावनाय आरो इउपिपिएल दोलोनि आदर्श आरो थांखिखौ मोजां मोननानै खेबसेनो गोबां रायजो राजाफ्रा दिनै क'क्राझार जिल्ला देबोरगाव ब्लकनि सिङाव जइन जाफैदों क'क्राझारनि उल्टापानि लाबायन'पुर प्राइमारि इउपिपिएल दोलोनि दैदेननायाव प्राइमारिनि सिङाव गुबुन गुबुन गामिनिफ्राय बिपिएफ दोलोखौ नागारनानै बयबो लोब लोब इउपिपिएलआव जइन जादों होननानै फोरमायदों बे समाव देबोरगाव ब्लक इउपिपिएलनि आफादगिरि बिजित बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला उल्टापानि लाबायन'पुर प्राइमारि इउपिपिएल दोलोनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि हा लामा लोंग्रा दै मोब्लिब आरो मबाइल टावार बेफोरनि जेंनाफोरखौ मावफुंना होनो बिटिआर सरकारखौ खावलायदों दिनै खोब बाख्नायथाव हाबाफारि दिनैहाय उल्टापानि सिङाव थानाय 10 नं ग्राम सभा आरो लावपानि बे उल्टापानि बिसिडिसिनि प्राइमारिनि सिङाव थानाय गोबांथार रायजो राजाफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि निति आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा गावसोरनो गोसो जानानै बिथांमोनहा जोंजों रायलायलायनायनि गेजेरजों दिनैनि बे जयनिं प्रग्रामखौ लानाय जादों दिनैहाय 1500नि बारा दिनै सुबुंफ्रा बेयाव जमा जादों आरो बिथांमोना दिनैनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोनि जानानै खामानि मावनो थाखाय बिथांमोना दिनैहाय थांखि लाबाय आरो बिथांमोनखौबो जोङो दिनैनिफ्राय जोङो इउपिपिएल दोलोनि साफा साफा कर्मि जोंनि साफा साफा सोद्रोमा होननानै जों बिथांमोनखौ आजावनानै लानाय जाबाय निस्सय दिनै जोङो रायजो राजाफ्रा मिन्थिगौ दिनै नोंथांमोना मिडियानि मानसिफ्रा मिन्थिगौ दिनै जोंनि इन्टेलेक्चुयेल लेभेलनि मानसिफ्रा मिन्थिगौ बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा मिन्थिगौ दिनै देबोरगाव समस्थियाव मा बारगासिनो दङ दिनै बेखौ मिन्थिगौ दिनै सरलपारानिफ्राय लानानै क'क्राझारसिमाव दिनैसिमाव लोब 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 माने जोंनि दोलोआव जोंनि पार्टी मानसिफ्रा जइन जागासिनो दङ दिनै जोंनि इउपिपिएल दोलोनि जोंनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै दिनैहाय जोङो गोबां मानसिफ्रा दिनैसिमाव जइन जागासिनो दङ जोङो थांनाय समफोराव जोङो नुदों जों माखासे अंक खालामनानै नायदों जोङो थांनाय प्रत्येकबार एमसिएलए इलेक्सनाव बिटिसि इलेक्सनाव 5000 भटआव जेनबाय थानाय जों नुबोदोंमोन देग्लाय दिनैनि थारिखआव जोङो जोंनियाव 10-15 हाजार मानसिफ्रा जोंनाव बारायबाय 10,000 मानसिफ्रा गुबुन गुबुन दोलोनिफ्राय जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाबाय आरो जोंखौ सापर्ट खालामबाय बे बिथिंखौ नायनानै जोङो फैबाय थानाय 2025नि 2025 जे बिटिसि इलेक्सन बाव देरहागोना रोखा होननानै जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव नोंथांमोननि सिगाङाव जोङो गोरायै बुंनो हायो जों दिनैनि बे 1500 जन जयनिं जानाय जातिफोरनि गेजेराव दिनैहाय बर'ल' नङा दिनै बेयाव राभा जनगोष्ठीनि दङ दिनै आदिबासिनि दङ नेपालि जनगोष्ठी दङ दिनै उराव जनगोष्ठीनि दं गोबां जनगोष्ठीफ्रा दिनै ज' जानानै बेयाव जोंनि इउपिपिएल दोलोआव जगदान जाफैबाय बिथांमोनहा दिनैहाय बिथांमोननि खोथानिफ्राय जोङो मिथिनो मोन्दों बिथांमोना थांनाय समाव गोबांथार माने बिपिएफजोंनो ज' जानानै बिपिएफ दोलोआव थानानै बिथांमोना खामानि मावबोबाय थादोंमोन नाथाय बिपिएफ दोलोआव थानानै बिथांमोनहा दिनैहाय जेबो मोनाखिसै जेबो उन्नति जाबोआखिसै होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिथांमोननि गोबां दैदेनगिरिफ्रा फोरमायदों दिनै बिपिएफनि माखासे दादागिरि सासनखौ गिनानैसो बिथांमोनहा बिपिएफनि सिङाव हाबसोनानै थानांनो बायद' जादोंमोन होननानै बिथांमोना फोरमायदों दिनैहाय सान्थि परिबेस फैनाय लोगो लोगो बिथांमोनहा दिनै बिथांमोननि गोसोआव गिनाय गैला बिथांमोना उदां गोसोआव उदां अख्राङाव दिनै बिथांमोना सान्थि फैबाय होननानै दिनैहाय बिथांमोना गोसोआव गोख्रों गोसो फोथायनाय लानानै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव जइन जाफैबाय बेयाव जोंथ' मिथिगौ थांनाय 17 बोसोराव दिनै बे उल्टापानि एरियायाव सरलपारा एरियायाव जेबो जौगाखांनाय खामानिफ्रा जायाखै दिनै बिथांमोननि समस्याफ्रा जाहैबाय कारेन्टनि समस्या दंमोन दैनि समस्या दंमोन मबाइल टावारनि समस्या दंमोन दिनै जोंनि बे 3 बोसोर सासन कालावनो दिनै कारेन्टनि समस्या जोबनो थांगासिनो दङ दिनै दैनि समस्या जोब्बाय दैनि बरिंआ आराम्भ जाबाय जोङो जोंनि बे ओनसोलनि माखासे थिकादारफ्रा बेखौ मावनो हायैनि थाखाय दिनैहाय जोङो माखासे झारखन्डनिफ्राय जोङो थिकादार कन्ट्रेक्टरफोर लाबोनानै दिनै सरलपारा उल्टापानि एरियायाव दैनि बेबस्था दैनि बरिं खालामनाया दिनैसिमाव जागायगासिनो मावगासिनो दङ आरो दिनै मबाइल टावारनि खामानियाबो जागायजेनबाय हाखर जावजेनबाय
दिनै जोङो बे बेलायै बुंनो हायो बे थांनाय गोलाव समनि समयसाफ्रा सुफुंजाबाय कारेन्टनि समयसायाबो जोबगासिनो नै जों कारेन्टआबो आरो लामानि समयसायाबो दिनै बोथोर गाज्रिनि थाखायसो आराम्भ खालामाखै कयेक दिननि बोथोराव बोथोरा मोजां जायोब्ला दिनै बे सरलपारा बिसमुरि लामायाबो मावफुंजासिगोन दिनैहाय हानि समयसा दङ दिनैहाय थांनाय गोलाव समाव दिनै जोंनि प्रमिला रानी ब्रह्मआ जोङो दिनै फरेस्ट मिनिस्टारमोन दिनै चन्दन ब्रह्मआ WPT मिनिस्टारमोन बिथांमोना बे ओनसोलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय हानि समयसाफोरखौ फोजोबनानै होआखै दिनै बे ओनसोलनि थानाय रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफोरनि दुखु दाहानि समाव बिथांमोना हेफाजाब होआखै बिथांमोननि पार्मानेन्ट सलुसनखौ बिथांमोना नोजोर होबोआखै दिनैहाय बेबायदिनो बिथांमोननि बे रायजो जानाय बे ओनसोलाव रायजो जानाय सुबुंफ्रा खस्थ' भुगिनांनानै थाबोबाय थादों दिनै बेनिखायनो जोङो बिटिआर सरकारा जोंनि UPPL दोलोआ बिथांमोननि रायजो राजाफोरनि पार्मानेन्ट सलुसननि थाखाय बिथांमोननि रायजो जानाया भबिष्यताव उननियाव जाहाथे मोनसे स्थायी रायजो जानांनायनि थाखाय जोङो माबा मोनसे जोङो सिन्था खालामदों बेनि थाखायनो जोङो UPPL दोलोआ बेखौ सिन्था खालामदों दिनैहाय माखासे दिनै बे ओनसोलनि थानाय सुबुंफोरा दिनै गासैबो बिथिङावनो सरकारनि माखासे अनसुंथाइ दिनै बेफोरनिफ्रायबो बन्सित जानांनानै दङ दिनै बे ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा रेशन कार्ड गैयै जानांनानै दङ दिनै बेफोरखौबो जोङो फारि फारि समाधान मावनानै होनो थाखाय जोङो थिग खालामनाय जाबाय थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो बरायबाय दिनैहाय जि महेन्द्रपुर फरेस्ट ब्लक आरो लावफानि फरेस्ट ब्लक बे मोननै फरेस्ट ब्लकनि आन्दाराव उल्टापानि लाबेनापुर BCDCनि जे रायजोफोर सिगाङाव BPF दोलोजों बिथांमोनहा खामानि मावनानै फैदोंमोन दिनैनि थारिखआव जोंनि प्रमद बर' आरो लरेन्स इस्लारि MLA सार बिथांमोननि जि दैदेननाय UPPL खौ जि भाबे दैदेनदों जे UPPL आ जे रायजो राजानिनो UPPL बा रायजो राजानिनो पार्टी बेखौ बिथांमोनहा दिनै बुजिफैनो हादों आरो मिथिनो हादों बेनिखायनो दिनैनि थारिखआव बेबायदिनो स' रायजो राजाफ्रा दिनै नैबे उल्टापानि BCDC आवबो जोंनि UPPL दोलोआव जयेन जानायखौ जोङो नुनो मोनदों आरो जों बिसोरखौ गोसो खुसियैनो बरायदों आरो बिथांमोनहा जोंनो खोथा होबावदों जे थाबोनाय माखासे रायजोफोर दंबावो जायफ्रा दिनैहाय माने फैनो हायाखै आरो बिथांमोनखौबो प्राइमारिनि गेजेरजों जयेन जाहोनानै बिथांमोना जोंनि कमप्लिटलि उल्टापानि BCDC आव माने UPPL मोनसे दोलोनि मानसिफोर होननानै बिथांमोनहा माबानो नागिरदों दा जोङो बेखौ जोंनि UPPL दोलोनि मोजां लक्षण होननानै जोङो गनायनानै लादों दिनैनि नैबे समाव बावहाय 15निफ्राय 2000 जन 15निफ्राय 2000 जना दिनैहाय जयेन जादों जोङो बेखौ साफ्रोमखौबो जोंनि दोलोआव बरायनानै लानाय जाबाय जाथि होननानै बुंनो थाङोबा बर'आ मेजरिटि राभा दङ आदिबासि दङ आरो गरखाफोर दं दा बिथांमोननि मोनथाम मोनब्रैसो जाथि बे जाथिया दिनैहाय जोंनि दोलोआव जयेन जादों नैबे उल्टापानि हालामाव गोबाव समनिफ्रायनो गोग्लैसोनाय ओनसोल बे बिथिङाव सरकारखौ मा खालामनो सानो सोरखारा दा बर्डार एरिया जि मोनसे सरकारि एडमिनिस्ट्रेसननिफ्राय जि खामानि मावबाय थादों बे थिग माबाखौनो मावबाय थादों दिनैहाय टावारनि बाथ्रा टावार गायसननायनि बाथ्रा सरकारनिफ्राय हरदों बर्डार एरिया डेभेलपमेन्टनि थाखाय गोग्लैसोनानै थाखाय सरकारा BTC खुंथाया माने जेसेबां हायो इसेबां माने खामानि मावनो थाखाय आखायाव लानानै दं बेवहाय माने दिनै लरेन्स इस्लारि MLA साराबो बे स्पेसियेलि बे ओनसोलनि थाखाय गावनि फान्डनिफ्राय मा होनो बेखौ एम्बुलेन्स हरनायनि थि खालामनानै दङ आरो नैबे सरलपारा उल्टापानि लामाखौ बुंनाय जादों जों दाख्लै DC मोनसे मिटिंमोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै हेड अफ द एडमिनिस्ट्रेटरफोरखौ लानानै मिटिं जादोंमोन बेयावबो जोङो बे सरलपारा उल्टापानि लामाखौ जोङो बुंनाय जादों बेवहाय DC बायद'आबो बुंदों बेयो जागोन प्रप'जाल मोनसे हरनानै दं बे बाथ्राखौ बुंनाय जादों जों निस्सय आसा खालामदों बे थाबैनो जागोन आरोखि
मा खालामदों हानि जेंनायाथ' जालांगासिनो जानानै दं दा जोंनि बे खालि उल्टापानिल' नङा बिसमुरि एरियायावबो हानि जेंनाया दङ बेथ' थांनाय 17 बोसोरनिफ्रायनो बे जेंनाया दंबाय थायो दा दिनैहाय खिन्थु बिटिआर सरकारा मोनसेनि उनाव मोनसे समाधान खालामलांबाय थादों उल्टापानियावबो समाधान खालामदों आरो माखासे समाधान खालामलांनांगौ दंबावो बेखौ आरो बिटिआर सरकारा खालामलांनायनि लामायाव दङ निश्चित भाबो देरहागोन बावहाय जायखि केन्डिडेटआनो गेलेयाथों मानो इउपिपिएल पार्टिया बेयाव देरहासारनाया निर्घात प्रथमते मैं आमार देवरगाँव ब्लगर अंतर्गत उल्टापानी लावण्यपुर प्राइमारीर अंतर्गत जिসকল गाँवर পৰা व्यक्ति আজি আহি आमार इउपिपिएल दलत जइन करिले তেওঁলোকক आन्तरिकभाৱে अभिनन्दन ज्ञापन करिছোঁ আৰু আজি ইমানেই ভাল লাগিছে যে হাগ্ৰামা মহিলাৰী দেৱৰ নিজৰ সমষ্টিত আজি আমাৰ ইয়াত দেখা গ'ল যে ৰাইজে মানে ব্যক্তি নহয় ৰাইজে আহি দলে দলে আহি ইউপিপিএল দলত জইন কৰিবলৈ আমি দেখা পাইছোঁ তেওঁলোকে ৰাইজে গোটেই ওলাই আহিছে ঘৰৰ পৰা যিমান মানুহ আছে সকলোৱে ওলাই আহিছে যে ইউপিপিএল দলত জইন কৰিবলৈ 17 বছৰে যে হাগ্ৰামাই ঠগালে ৰাইজে ইতিমধ্যে বুজি পাইছে 17 বছৰে এইটো অঞ্চলত হাগ্ৰামাই কাৰেণ্ট দিব পৰা নাই 17 বছৰে এইটো অঞ্চলৰ মানুহৰ বিশুদ্ধ পানী খোৱাৰ ব্যৱস্থা কৰিব পৰা নাই 17 বছৰে তেওঁলোকৰ আজিৰ এই মডাৰ্ণ যুগত যি নেটৱৰ্ক যি টাৱাৰ মোবাইল ফোন চলাবলৈ সেইখিনি ব্যৱস্থা কৰিবলৈ পৰা নাই লগতে এইটো ৰাস্তা এই 17 বছৰে ইমান কোটি কোটি টকা লুটি পুটি খাইছিল এই ৰাস্তাটো বনাব পৰা নাই যাৰ কাৰণে আজি ৰাইজে বুজিব পৰা হ'ল যে হাগ্ৰামা মহিলাৰীক বাৰে বাৰে আমি ভোট দিয়াৰ পিছতো তেওঁ নিজে 17 বছৰ ইয়াত চিফ হৈ থাকিল থকাৰ পিছতে আমাৰ এই নিৰীহ মানুহৰ মানে যিখিনি লাগতিয়াল একদম প্ৰয়োজনীয় যিবোৰ আমাৰ বস্তু সেইবোৰ তেখেতে আমাক কৰি নিদিলে সেই গতিকে আজি ৰাইজে দলে দলে ওলাই আহি ইউপিপিএল দলত জইন কৰিছে আজি এই অঞ্চলত এটা এম্বুলেন্স নাই এই অঞ্চলৰ মানুহে হঠাৎ কিবা এটা সিৰিয়াছ বেমাৰ পৰিবলৈ হলে তেওঁলোকে নিজাবগীয়াকৈ পাৰ্সোনাল গাড়ী নহলে ঠেলা গাড়ী নহলে গৰুৰ গাড়ী নহলে অটো ৰিক্সা ইত্যাদিৰহে যোৱা অহা ব্যৱস্থা তেওঁলোকে কৰে কিন্তু হাগ্ৰামা মহিলাৰ এই অঞ্চলৰ কাৰণে এটা এম্বুলেন্সৰ ব্যৱস্থা নকৰিলে যাৰ কাৰণে আজি গাঁৱৰ একোটা কৰি গাঁৱৰ প্ৰতি ঘৰৰ মানুহ আহি ইউপিপিএল দলত আজি জইন কৰিছে তাৰ বাবে মই তেওঁলোকে যে আজি বুজিব পাৰিছে তাৰ কাৰণে মই কোকৰাঝাৰ জিলা ইউপিপিএলৰ তৰফৰ পৰা তেওঁলোকক আন্তৰিকভাৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड' इक'नमिक्स इंलिश एडुकेशन हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन